बे समाव दङ आङो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे भगतपारा बर' हारिमु आफादनि जि गेवलां फोथार भगतपारा दखरा हारिमु आफादनि जि गेवलां फोथार बेयाव सानसेनि हाबाफारि लानानै दिनै जि 32थि दुलाराय बर' हारिमु आफादनि गायसननाय सान लोगोसे 6थि बेरगाव जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि जिथु बेयाव बोसोरारि जुथुमा हाबाफारि बेयाव खुंनाय जादों आरो जों बुंनांगोन नैबे समाव आंनि केमेरा पार्सन बिथांखौ आङो दिन्थिनो थाखाय खावलायदों जिथु बे नुथाया जिथु दिनैनि सानसेनि हाबाफारि लानानै जि 32थि दुलाराय बर' हारिमु आफादनि गायसनथाय सान बेजों लोगोसे 6थि बोसोरारि जुथुमा बेरगाव जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि बेयाव बोसोरारि जुथुमा बेयाव खुंफुंनायखौ जोङो बे समाव नुनो मोननाय जादों थारैनो बुंनांगोन जिथु बर' हारिनि जि हारिमु बेखौ फोथांना लाखिनायाव दिनैनि दिनाव दुलाराय बर' हारिमु आफादा मैखोमै हाबा मावनायखौ जों नुनो मोननाय जादों आरो जों बुंनांगोन बेयाव फुंनि समाव जिथु बेयाव जे गाहाय दरखं बेखेवनायनिफ्राय लानानै दिनै बेयाव फिरफिला बिरहोनाय आफादनि आरो बेजों लोगोसे मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै जिथु महरगिरि बिथांमोनखौ गोसोखांनानै जि रुंसारि जानाय बिथांमोननि गोसोखांथियाव दिनै बेयाव बिबार बावनाय हाबाफारि जों लानायखौ जों नुनो मोनो बे समाव आं मिथिनो नाजानाय जिथु बेयाव बेरगाव जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि बिथाङा आंजों लोगोसे दङ मा बुङो जिथु दिनै सानसेनि हाबाफारि लानानै नोंथांमोना बेयाव हाबाफारि बानजायदों आरो बेजों लोगोसे जि गोथार फिरफिला नोंथांमोननि आफादनि बेखौ बिरहोनाय जाबाय मा फोरमायगोन जों बेखौ बेरगाव जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि जानानै जों बेखौनो खावलायनो नागिरदों जे माने जिथु दुलाराय बर' हारिमु आफादा 1991 मायथाइनि 20 जुलाइ दिनैनि थारिखआव जिथु जोनोम मोन्दोंमोन क'क्राझारनि प्रगति भवनाव दा फैयै फैयै बिदिनो दिनै 35 बोसोर जाबाय बे 35 बोसोरनिनो दिनै बे भगतपारा दखरा दुलाराय बर' हारिमु आफादनि बे मावखुलियावनो दिनै बेखौ जों सानसेनि हाबाफारि जों खुंनाय जादों जोंनि बेरगाव जिल्लानि आन्दाराव गासैजों मोन 12 दखरा हारिमु आफाद दङ बे मोन 12 दखरा हारिमु आफादनिफ्राय माखासे जोंहा थान्दै लेंहरनाय जादों बेहा फैदों आरो बिनिनो जों बेखौनो जिल्ला हिसाबै जों खावलायनो नागिरदों जे माने हारिमुनि माखासे मावनांगौ खामानि गोबांथार दंबावो माने जोबनो गैया माने गुबुन आयदाखौ गुबुना मावगोन किन्तु जोङो दामनाय देनाय मोसानाय मेथाइ खननाय मानाय बेखौ जोङो हारिमु आफाद हिसाबै जों दिनै बेखिनिखौ मावग्रोदों आरो बिनिनो माखासे गाननाय जोमनाय जानाय लोंनाय थानाय जानाय बिनि आसार खान्थिफोरखौ आलादा आलादा गावबा गाव मोनसे डिपार्टमेन्ट थानायलाय जों दा बेखौ मावथ'नाय जायाखै दा बेनिखायनो माखासे मेथाइनि आयदा खोनाखौ जों मावनाय जादों मोसानाय आयदाखौ मावनाय जादों खाम सिफुंनि आयदाफोरखौ मावनाय जादों सेरजानि खामानिफोरखौ मावनाय जादों बिदिनो माखासे लेखा महरावबो जोंनि जिथु मावनांगौ जोंनि हारिमुखौ नोङो जुदि हमथानांगौब्ला अकल नोङो जेनेबा मोसानानैल' जोङो हमथानानै लाखिनो हागोन बेबो नङा दा बेखौ जोङो सोलोंथाइनि गेजेरजों जोंनि रावखौ जोंनि हारिमुखौ फोथांना लाखिनांगौबा मोनसे जोंनो इनस्टिटिउसन नांगौ जायो जोंनो सोलोंथाइनि मोनसे खथा जोंनो जायगा नांगौ जायो दा बेखौ जोङो डिपार्टमेन्टलि जेनेबा गभर्नमेन्टजों सावरायलायनानै मानानै बेखौ जों बोरै हायो जे माने जोंनि हारिमुखौ गुबुन हारिनो नों जुदि फोरोंनांगौ जायोब्ला गावजों लोगोसे रावा थांफाबाय रावजों लोगोसे नोंनि कालसाराव थांफाबाय नों बेखौ गुबुन हारिनो जेरै हमनानै ला नों पान्जाबि बेंगलि मारवालि अन्यान्य गुबुन जातिफोर दङ दा बिसोरखौ नों जुदि फोरोंनांगौ जायोबा जोंनो मोनसे कलेज नांगोन बा स्कुल नांगोन बेखौ स्कुल कलेजफोराव नोङो बेखौ लेखा महराव नोङो सरकारि भाबै नोङो बेखौ सोसनना दोननो हानांगोन अब्लासो बियो गोथां महरै बे हारिमुवा थांनानै थागोन नङाबा जों खुगा खुगा जुदि सोलिनानै नों थाबाय थायोबा कत' बोसोर जों फैनायनि गेजेराव दिनै लेखा महराव जोङो बिदि मोननो हायाखैमोन लिरदों लिरबाबो बेखौ सा साज्रांनो लेखा फरायना दोनदों खिन्थु सरकारि भाबै बेखौ जोङो स्कुलफ्राव जोङो कलेजफ्राव जुदि सोसनना दोनाबा गुबुन हारिनि रावनि मानसिफ्रा बेखौ स्कुलफोराव नोङो जुदि फरायनानै बेखौनो नों डिग्रि कर्स खालामनानै बेजोंनो नोङो पिएइचडि खालामनो हायाबा मास्टार डिग्रि नों खालामनो हायाबा बेजोंनो सार्टिफिकेट लानो बेजोंनो जुदि साख्रि मावनो हायाबा होमबा जोंनि साननाया बे हारिमु आफाद हिसाबै जों बेखौनो सानदों जे माने बेखौ कलेज लेभेलाव बा हायार सेकेन्डारि लेभेलाव बा हाइ स्कुल लेभेलाव बेखौ जों सोब्लासो जोंनि हारिमुखौ गोथां महरै जोङो अरायथा हिसाबै जों बेखौ फोथांना लाखिनो हागोन जों बेखौ नुदों बे समाव जिथु बेरगाव जिल्लानि जिथु 6थि बोसोरारि जुथुमा बेयाव माबाफोर जिल्ला हिसाबै माबाफोर हारिमुखौ सिगां फारसे लांनो थाखाय माबाफोर थांखि लानाय जागोन दा बेनो जों जिथु खुंनायनि जाहोना बेनो जोंनि जिथु गामि ओनसोलाव मेक्सिमाम मानसिफोरानो हिक्खा बांद्राय गोरों गैयै मानसिफोरासो जाम्बा जाम्बिया जों बेखौ गेदेर गोलावफोरनिफ्राय खोनादों गोदोनि समाव जाम्बा जाम्बियासो बांसिन बेखौ लाखिदोंमोन होननानै बुंनाय खोनादों खिन्थु दा सोलोंथाइ गोनां गोबाङानो सात्र बिदि ओंखारबाय दा बिथांमोनाबो सोलोंनो आग्रहि जादों आरो बिनिनो जों बे सात्रफोरखौनो जों जिल्ला हिसाबै बोरै जोङो बिसोरखौ फोरोंनो हागोन बोरै लाहोनो हागोन बोरै अनसायहोनो हागोन जोंनि हारिमु आफादनि थांखिया बे आरो
जोङो गामि ओनसोलफोराव उन्दै उन्दै गथ'फोरखौ बिदिनो मावबादा खुंनानै बिदिनो जेनेबा मोसानाय आयदाखौ फोरोंबाय मेथाइ खननाया बोरै जानांगौ मोसानाया बोरै जानांगौ बिनि आर्ट फर्मआ बोरै फैनांगौ माखासे बिदिनो फिसा फिसा गोबां दङ सेरजाखौ बोरै हुनांगौ सिफुंखौ बोरै सुनांगौ खामखौ बोरै दामनांगौ बिनि माखासे बेसिक नलेजफोरखौ होनो थाखाय जों बेखौबो नाजाबाय थादों बिदिनो जिल्ला हिसाबैबो मावबादाफोरखौ सम सम बिदि लाबाय थानाय जादों आरो जोंनि जिल्लाफ्रा जोंनि दिनैनि सानसेनि हाबाफारियाव जों बेखौनो लादों बागुरुम्बा दोहौआव जितु जोंहा जानानै थांबाय बेयो मोनसे जारिमिनारि मोनसे बिराद गिदिरखा बियो फिसा फिला नङा बे जारिमिनखौ जों गले गले मोनबाय थागोन जों बेखौबो आसा खालामनो हाया दा बेनिखायनो जि मोनसे जों जारिमिन सोरजिबाय बे जारिमिन सोरजिनायावनो आनसलिक लेभेलफोरनिफ्राय गामि ओनसोलनिफ्राय एकदम नारा नाथा नाजानायनि गेजेरजों ओंखारबोयोब्ला बिसोरो बै मा जायो गावबा गावनि आनसलिकनि गामिनि एड्रेसफोरखौ सोर बबे माला मा समाव मावदोंमोन बेखौ बुंनो हाया दानो बेनो सम नुजाबाय जों दा बे लेखा जिथु बरनदों दा गिबि हाबाफारि जिल्लाया बेखौ जों लादों दा बेखौ जोङो जिल्ला हिसाबैनो बेखौ बुथुमना दोननो थाखाय जों बेखौ थांखि लानानै दोनदों दा बिजाब बेखेवनाय हाबाफारिया दिनै बेखौ लादों बिदिनो बाखिथ' आरो गुबुन आयदा जोङो सावरायबावगोन माखासे गाहाय आलासि हिसाबै जोंहा लोमस्राव सार बिथाङा फैगोन आरो बेनिफ्राय बिजाब बेखेवगिरि मानजाथाव जोंहा बिक्रम दैमारि सार बिथाङाबो जोंनि गेजेराव फैगोन जोंना दिनै बे मेजर जोंनि खामानियानो जादों गायसनथाय सानजों लोब्बा लाखिनानै बे जारिमिनारि मोनसे गिदिर सोरजिनाय बे लेखाखौ हारिमुनि रिफिनाय बे एसे मा होनो बेखौ लेखाखौ बेखेवनो थाखाय जों दिनै लादों आरो हाय नंगौ बिथाङा जाहैबाय बेरगाव जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि आरो बिथाङा दिनैनि हाबाफारिनि सायाव खोब गुवारै बुंफोरना होनायखौ जों नुनो मोननाय जादों आरो बिथाङा मोनसे बुंदोंदि जोंनि सिगाङाव मिथिहोदों जि बेरगाव जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा जिहेतु थांनाय बागुरुम्बा दोहौआव मैखोमै बाहागो लानाय माखासे मोसाखावरि आरो दामगिरि बिथांमोनखौ लानानै दिनै बेयाव गोबां जुदि बाथ्राफोरखौ बेयाव सावरायनाय जागोन होनना बुंदों आरो जोंनिसिम मिथिहोबावदों जिहेतु जिल्ला आफादनि सिङाव थानाय मोन 12 जि दखरा आफादफोराबो दिनै बेयाव गोथार फिरफिलाखौ बिरहोदों आरो बेयाव मैखोमै बाहागो लानायखौ दिनैनि सानाव जोंनि सिगाङाव मिथिहोदों नैबे समाव आङो उदालगुरिनिफ्राय मोनफ्रोमबो रादाब लानानै बड'सानि जानानै सोरां बाग्लारि